आरो खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै माने जोङो अदालगुरियाव थांगासिनो डक्टरनियावहाय। दाखालि थांनाया बेयावनो थांदों आरो दाखालि बावै आङो आल्ट्रासाउन्डबो खालामबोजादोंमोन नालाय बै माबानि थाखायनो PCOS एबा PCOD नि थाखायनो। ओमफ्राय बेयावहाय आङो सिगाङाव आल्ट्रासाउन्ड खालामनायाव जिबायदि ओंखारदोंमोन ना, ओमफ्राय दाखालि खनसे खालामनायाव एसे खम ओंखारदों आरो। ओमफ्राय दिनैखौ लिंहरफिनदों। गायन' डक्टरा दिनैसो फायो नालाय, दाखालिथ' आं आल्ट्रासाउन्डल'सो खालामजानो मोनबाय। डक्टरा दाखालि गैयामोन, बिनिखायनो जोंखौ दिनै लिंहरफिननायखाय जोङो दायो थांगासिनो आरो डक्टरखौ लोगो हमनो। डक्टराबो गुवाहाटीनिसो, मात्र सुनिबारावल' फायो। ओमफ्रायो बेयाव थांनायखौनो आङो एसे ब्लग भिडिअ बानायलांगासिनो। जायफोरा आंनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। सहैबायबो जोङो, नै जायगाया बेयावनो, बियो मोनसे सेन्टारसो आरो बेयावनो फायो डक्टरा। मात्र सुनिबारावल' फायोनो आरो। जायगाखौथ' नायनानै बिराद फिसा साइज नुयो आरो बेथिंजाय मोखांथिंजाय। ओमफ्राय सिंथिं हाबलांबोला एसे खथा दङ आरो डक्टर थाग्राफोर खथा दङ। ओमफ्राय सोरबा साननो हागौ नोंथांमोना माने आं सोरजोंबा एसे बुंहरजादों नालाय, फिसा फिनला डक्टरफोरजों नायजाबाय थानाङा, गिदिर डक्टरफोरजों नायजा, गायन' डक्टरजों नायजा ओरै होननानै बुंहरबाय थादों नालाय। अबयसे नंमारगौ, मोजांखौनो बुंहरदों, बुंहरनायाथ' गाज्रि नङा। ओमफ्राय ना बे डक्टराबो माबासो गायन' डक्टरसो आरोना, माबानिसो गुवाहाटीनिसो। बेजोंबो गोबां मानसियानो नायजानानै बिराद जादोंनो आरोना, साननायफोरा जाफुंदोंनो। बिनिखायनो जोंबो एसे नायजानोसै होननानै नायजाहैबाय आरो। आंनि बे PCOD प्रब्लेमा बेयावसो ओंखारखादों, बै माबायावहाय गुवाहाटीयावहाय नेमकेयाराव नायजाबाय थानायाव एसेबां गोबाव नायजाबाय, नाथायबा बे प्रब्लेमा ओंखाराखैमोन आरो। ओमफ्राय बेयावसो ओंखारबाय। ओमफ्राय डक्टराबो दाबो मोनफैयाखै, 1:30टायावसो मोनफायोनो। 1:30निफ्रायसो स्टार्ट जायो आरो नायनाया। जोंनालाय नामखौ होना दोनखाबाय, रिसिप्ट दानना दोनखाबाय, 3 नाम्बाराव दङ जोंना। ओमफ्राय दा डक्टर मोनफैबा हाबैनोसै। नै नार्सआ बेनो, आंनो कमेन्टआव खोन्थाहरनाया बै येल्ल' कालारनि गाननाया बेनो आरो। ओमफ्राय बेयो आंनो खोन्थाहरदोंमोन होननानै खोन्थाना लाबायना, बेयाव आं सिनायसिनबाय आरो। ओमफ्राय खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आरो माबा सोरबा बै रङियायावबो बिराद मोजां डक्टर दङ, गायन' डक्टर इदि होननानै खोन्थाहरबाय थायो आंनो। ओमफ्राय आङो बेयाव जायाबा बे रङियायावबो थांगोन होननानै साननानै दङ आरो। ओमफ्राय बेखौ नायग्रोलांसै र'। जोङो डक्टरनियाव हाबसिगोन नै बेयावहाय। दा डक्टरनियाव हाबनायखौ भिडिअ लानाय जागोन ना जालाथाय, जेखिजाया जोङो हाबनो थाखाय लाइनाव थाबाय आरो। जोङो डक्टरखौ लोगो हमखांनानै फैबाय। ओमफ्राय डक्टरजों माबानाय समावहाय रायलायनाय समाव जोङो भिडिअ लानाय जायासै आरो मबाइल हमना होग्राबो गैया नालाय, बिनिखायनो भिडिअ लानाय जायासै आरो। जों सानैबो डक्टरजों खाथियाव जिरायनानै रायलायबाय थाबाय नालाय। ओमफ्रायो आंना बे माबाया प्रब्लेमा PCOS-आ दाखालि बै खनसेयावहाय आल्ट्रासाउन्ड खालामनायाव बुरजासिन ओंखारदोंमोन आरोना प्रब्लेमा। ओमफ्राय दाखालि खनसे फैनायावबो बेखौनो नायफिनदोंमोन नालाय एसे। ओमफ्राय आंनाथ' मोननैबो साइडआव जादोंमोन, राइट आरो लेफ्ट मोननैयावबो। ओमफ्राय लेफ्टना एसे खमायबाय आरोना, सिगांनि बायदि नंला, एसे खमायबाय। ओमफ्राय राइटनियासो खमायथ'वाखै, एसे दंबावो। डक्टरा जेबो टेनसन लानो थिनाखै लोगोफोर, मात्र मास मोनथामल' मुलिखौ क्लियार जा, ओमफ्राय फास्ट फुड जानाय बन्द' खालाम, एक्सारसाइस खालाम, अब्लानो मास मोनथामावनो क्लियार हामगोन इदि होननानै खोन्थादों आरो। आंबोलाय एसेबां गियाखै बेरामफोरखौ, बाराद्राय गिबा आरो बारा जायो नालाय, बिनिखायनो गिनाय मोनाखै आरो। ओमफ्राय मुलिबो हरबावदों आरोबाव, जाहैनोसै गोसो गोथारै न', मोजाङैनो जाहैनोसै, गोसो गोथारै जाहैनोसै, जाहाथे जल्दि बेरामफोरा गायो। ओमफ्राय माबा आयुलै मबाइला मावसोदों जाहामुदो। आरो नै बिथिंबो मायाबा मोनसे खामानि दंनो। मा खामानि देलाय खिथालाय, आं थांबा नों हारसिं थांनांगोन। आइया दखानाव बेयाव गरम।
ओंखायनोथ' एसे लुबैना दोनजाबाय थायाना ओंखायनोथ' मालायनि दिखिथालाय बे मबाइलखौबो देखायनोसै आंनि मबाइलखौ मा देखायो बे बिथिं फ्रन्ट केमेरायावहा साउन्डआ भलिउमा खम जायो ए बिदिसो होमबा गाहियाव हनै होदो बे जोंनि वान प्लास मबाइलखौ एसे देखायहैनोनो मा बुंनो न' लोगोफोर मानसिफोराल' बेराम जाया मबाइलफोराबो बेराम जायो दोनदो माबाखौ एसे डक्टरनो देखायलांसै आरो आंना माबा साउन्डआ इदि फ्रन्टथिं फ्रन्ट केमेराथिं मानोबा फिसा जानो नागिरबाय थायो बेखौनो एसे देखायलांसै र' लोमजादों आंना मबाइला बिजि थुनानै लांफाखानि मबाइल मालिकानो एसे बेरामि नालाय बिनिखायनो मबाइलाबो एसे बेरामि आंना Pocket tool. Beयाव न' बेनोमोन दा दखाना ना लादो ना 23 watt fast charging से बेटर और यार से अपना है Ini iMac 709 और नेक्स्ट गावदां बिबार थुलायनाय जारो समायना सिखोलायाव जों अदालगुरिनिफ्राय फैफिनबाय लोगोफोर नै दायो न'आव थांगासिनो रौता मोनहैयाखै रौतायावहाय फिसा खामानि दङ बे खामानिखौबो मावलांगोन र' खामानिया मा आं बेयावनो एसे खोन्थाखानोसै आयहाय मुतु मानो बिदि नोंलाय केयारा नांथाबाय थादों दिनै आङो दख'ना गांसे सिम्पोल दाम खमनि लांनो नागिरदों नाथायबा बे दख'नाया आंनि नङा बे रौतानि खामानिया बेनो आरो आं बे दख'नाखौ सासे मानसिनो होनो नागिरदों नाथायबा आङो दायो खोन्थाथ'ला सोरनो होगोन एसे गिफ्ट बायदि होनो नागिरदों आरो दाम खमनिब्लाबो ओमफ्राय बेखौ होनो थांनाय समावबो आङो भिडिअ लाबोखागोन अब्लानो नुसिगोन आरो आं सोरनो होगोन ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबलांखानोसै लोगोफोर माथो एसे गोलाव ब्लग बानायनो न' लोगोफोर नायनोबो बारा सोलाबलायाहाय आजिखालि टाइम गैया रावहाबो जायफोरा दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन ओमफ्रायो बे आंनि बे PCOS बा PCOD नि ट्रिटमेन्ट लानाया मास मोनथामनि उनाव रिजाल्ट मोनगोन नालाय ओमफ्राय आं मास मोनथामनि उनावहाय मा रिजाल्ट मोनो नोंथांमोननो एसे शेयार खालामगोन आसा खालामदों नोंथांमोना एसे नेनानै थागोन होननानै आसा खालामदों आरो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय